बुहुमाव ओरैबायदि सोमोनांथाव जायगा दङ लोगोफोर, नोंथांमोना मिथिनो लुबैयाना मा गोमोथाव जायगा, बुहुमाव मानो मुंदांखा? गोबां सोंलु। बिदिबा फै लोगोफोर बै ओनसोलाव दावबायलांनि। हेल' लोगोफोर, हारिमु चेनेलाव फिन बरायबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय जोबोर मुजिथावना, नायथावना आरो रंजाथावना आरो मिथिनो गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना बेफोरबायदि बुहुमनि रंजाथाव भिडिअखौ बर' रावजों मिथिब्ला जोबोद गोजोनगोन सानना गुगोल इउटुबाव बुथुमना बर' रावजों मिथिनो नाजादों। अन्नानै नोंथांना भिडिअखौ जोबजासे नाय आरो लाइक होनो दाबाव। लोगोसे मोजां मोनोब्ला गावनि लोगोफोरनो शेयार खालाम, अब्ला भिडिअ खालामनो गोसोआव बांसिनै थुलुंगा मोनो। फैदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायदोनि। जोंनि भारतारिफोरनि जिउआ वैया बेसे गोलाव जाथाव लोगोफोर? खोब गोबां जायोब्ला 70निफ्राय 80 बोसोर। बेनोबा गोबां खम सुबुङासो बेसिम थांना थायो। नाथाय लोगोफोर, बुहुमनि मोनसे ओरैबायदि जायगा दङ जेराव सुबुंनि जिउआ वैया 130 बोसोरनि गोबां, आरो बै जायगानि आइजोफ्रा 60 बोसोरसिमबो गथ' जोनोम होनो हानाय गोहो दं एबा बिमा जानो हायो। नोंथांमोना बाथ्राखौ खोनाना आसरित मोनदोंना लोगोफोर? नाथाय बे बाथ्राया सैथो। बे सोमोनांथाव आसरित जायगा आरो बै हारिनि बागैनो नोंथांमोननो दिनै आं बे भिडिअआव मिथिहोगोन। बै गोजोन हालामनि 65 बोसोरनि आइजोखौबो 30 बोसोरनि जौमोन नुयो। बिनि बागै मेहेरगोनाङै भिडिअखौ मिथिनो मोजाङै जोबजासे नायदो लोगोफोर। पाकिस्ताननि राका फसि हाजो ओनसोलाव थानाय बै समायना रमायना जायगानि मुङा हानजा भेलि। बेनि सोरगिदिं हाजो हाला, सोमखोर मिथिंगायारि बिफां लाइफांजों बुंफबना सोरगोफुरि बायदि बै ओनसोलाव थायो मोनसे हानजा हारिनि थागिबि सुबुंफोरा। पाकिस्ताना जोंनि भारत हादरनि अराय सुथुर हादर, थेवबो बै ओनसोला पाकिस्तान हादरसिम बुहुमनि सुबुंफोरनि गोसोखौ बोनानै लाङो। बै ओनसोलाव दङ गोबां मुजिथाव सैथो बाथ्राफोर। दिनै आं नोंथांमोननो बै गोमोथाव समायना जायगानि रंजाथाव बाथ्राफोरखौ मिथिहोगोन। बै ओनसोलाव मोनसे जनजाति सुबुंफोरा रायजो जायो जायखौ बुङो हानजा जनजाति। बै जनजाति सुबुंफोरनि गोमोथाव बाथ्राया बेसोदि बिसोरनि थांना थानायनि जिउआव वैया जोबोर जोरथाय गोनां, आरो जेरावनाखि गासै बुहुमनि रुजुनायाव जोरथाय गोनांसिन। 120निफ्राय 130 बोसोरनि सुबुंफोरखौबो आबुङैनो राफोद नुयो। बै ओनसोलनि आइजोफोरखौ 70 बोसोरबाबो जोंनि 30 बोसोरनि सिख्ला नुयो। जोबोर गोमोथावना लोगोफोर, बै ओनसोलनि आइजोफोरा अराय लाइमोन महरै थायो। आरोबाव बिनि सोमोनांथावनासिन नुथाया बेसो 70निफ्राय 80 बोसोरनि आइजोफोराबो बिमा जानो हानाया बिसोरनि थाखाय गोरलै खामानि एबा जाथाव, आरो बेफोरबायदिया गोदो गोदायनिफ्रायनो जाबोदों। हानजा ओनसोलनि हानजा थागिबि हारिया हाजार हाजार बोसोरनिफ्रायनो हानजा भेलियाव रायजो जाबोदों। बिसोरनि सुबुं अनजिमाया खालि 88,000ल'। बिसोरनि सुबुं अनजिमाया खालि 88,000ल'। बिसोरनि जिउआ आबादारि। बिसोरो फुंनिफ्रायनो आबाद मावनायजों नांथाबना थायो। बिसोरनि गोबां खम सुबुङासो बेरामाव गोग्लैयो। बिसोरनियाव दासिमबो रावनावबो केन्सार बेराम जाफेराखै। बेनि अनगायैबो बिसोर गुबुन गेदेर गेदेर बेरामनि मुंखौनो खोनाफेराखै। हानजा थागिबिफोरा माबोरै बिदि जिउआ वै गोलाव आरो लाइमोन गोग्गो सावस्रिनि बिगोमा? बे रहस्य गोनां बाथ्राखौ मिथिनो गोबां रोखोमनि जौगा थाखोनि दासिम नायबिजिरनाय सोलिबाय, आरो नायबिजिरनायनि उनाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बै ओनसोलनि साब सिखोन मिथिंगा आरो मावदांसा बेफोरनो जोरथाय गोनांनि गुबै जाहोन होनना फोरमान जादों। बिसोरो सानसेयाव बोथिनै आदार जायो आरो गोबां देहायारि गोलोमदै गनाय खामानि मावो। बिसोरनि सानफ्रामबो 10 किल'मिटार थाबायो। गोबां गुसु ओनसोलाव बिसोर गुसु दैजों दुगैयो। बेफोरबायदिनो बिसोरनि बांसिनानो ना बेदरखौनो गोबां खम जायो। 99% बिसोरनि मिरामिस जाग्रा। बिसोर आदारजों गाइखेर, बादाम आरो मिथिंगायारि जामुं जायो। मैगं थाइगंखौबो साब सिखोनै गोथार मुलि होआलासे जायो। फिथाइ सामथाइ बिदै जानाय लोंनाय हुदा दङ बिसोरहा, जायनि जुनै बिसोरो गोथार देहाजों राफोद गोसोनि बिगोमा। बिसोरनि आइजो सिख्लाफोरा जोबोद समायना आरो जुगामि लाइमोन महरै थायो। बुहुमाव ओरैबायदि चर्चा जायोदि काश्मीरनि आइजोफोरा बुहुमाव समायनासिन। नाथाय जेब्ला बिसोरनि महरखौ काश्मीरनि आइजोफोरजों रुजुजायो अब्ला गोबां सोंलुसो सिखारो, सोर समायना होनना गोनो गोथो जायो। बिसोरनि आइजोफोरा लाजिगुसु आखुनि। बिसोरो केमेरानि सिगाङाव फैनो लाजियो। बेवहाय बिसोरो गावसोरनि गुबुन गुबुन फोरबोफोरखौ गावसोरनि गाननाय जोमनायजों फालियो आरो मोसायो, रंजायो। बेवहाय गोबां रंजाथाय फोरबो दं। बिसोरनि बांसिनानो इस्लाम धोरोमनि, थेवबो खिन्थु बिसोरनि गाननाय जोमनाय सोलिनाय गुबुन इस्लामनि रुजुनायाव गोबां फारागथि नुनो मोनो। बिसोरो ब्रुस्कि राव रायज्लायो। लोगोफोर, हानजा ओनसोल आरो बे माहारनि बागै भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट आरो लोगोफोरनो शेयार खालाम। आरोबाव उननि समाव गोदान गोदान भिडिअ नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला। गोजोन्थों।